Trishan ni cake kan sih jangan Trishan aku sih nilai jalan lagi ya. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन गोदान भिडिअ जों आंनि चेनेलाव बरायबाय दिनै ट्रिशाननि बार्थडे माने 7 months कमप्लीट जादों दिनैनि दिनाव ट्रिशाना जोनोम जादोंमोन ओंखायनो जोङो ओरैनो 7 month कमप्लीट जाबाय नालाय ट्रिशाननि नामाव ओरैनो केकसा हानो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि गार्डेनखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय बाबा देखो पिउ पिउ nih Baba nih, nengin ini happy birthday Baba. Bisa mana Baba? Pipi. Happy birthday sana. Yeah. 7 months complete जाबाय Trishana Khourang ni लादों नालाय बिफानि जेबो लायाखै नालाय आंनि लादों Trishana खानायाबो खम Trishanनिया आंनियाबो खम खानाया आंनाबो खानाया खिंख्रिनानै Trishanaबो खिंख्रिलायबावनाय नै माबायदि खिंख्रिनायलाय नै बाबा नै नों खानाया माबायदि खिंख्रिनि दिनै Trishanनि बार्थडेआव बिरगोस्रिया मा संदों नायनोसै र' नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय बिरगोस्रिया मा संदों दावदै एवनाय मा ओंख्रि आरो बेदर गैया बेदर गैयि बार्थडे दहि लाबाय इयो मैफ्राय आलु दावदै भाजा दालियाव टमेट' होदों एसे जोङो Trishanनि थाखाय केक हानो नागिरदोंमोन ओमफ्राय दा Trishana उन्दुबायसोना नै Trishan सिखारबासो केकखौ हानो हासिगोन आरोना Trishanनि थाखायनो ओंखामखौबो एवनो जाबाय Trishanखौ नेनांगौ जायो नालाय दा जानोसै गोरान ओंख्रि जानोसै बेदरबो गैया मात्र दावदैजों थगायजाबाय दिनै Trishan फिसाजों बार्थडेनि प्लान खालामनाया दैयावसो थांसिगोन बायदि मोनबाय आङो Trishana दाबो सिखाराखै आरो सिखारखानाय नङा दिनै सानसे उन्दुखायाखै दा बेलासि 3थासोआवसो सिखारसिगोन बयदि उन्दुदोंना गानखौ बामलायनानै फुङावबो निउस बानायबानो आं निउस बानायनो आं सिखारबाय Trishana माने आं सिखारफायो आरोना गावजों रावबो थाफायाबाथाय सिखारबाय गावजों मोदोमाव नांफाथारनांगौ आरो गान्दुखौनो बिमा सानदों खोमा बिमा सानदों इयो गान्दुखौनो किउट जाथारो फिसा सोरनि बार्थडे नै फिसाना राजानि बार्थडे Trishanनि केक जानो रोङासो ना Trishana Trishanनि बार्थडे दिनै Trishana 7 months complete जाबाय smile baby Trishanनि केकआ Trishanजों समान गिदिर Trishanaवनो Trishanनि केक हानोसै जोंहा Trishana खुसि नालाय खुसि जालायदों इयो खुसि जालायदोंलै बाबाया दा केक हानोसै जोङो Trishana नै सलाय माने रागा जागासिनो सलायनांगौनो Trishanनो Happy birthday बेटा Trishan Sisa Trishan babani 7 months complete जानायनि Trishanनि मा जानोसै Baba nih Trishan bayi nih lainnya nih Baba Baba माबि नांगौ जादों माबि नांगौ खालि दै लुबैनाया नागिरदों आङो ग्रिन बुस्थुखौ बिराद मोजां मोनो बिफां गायनो मोजां मोनो नालाय बिफां गायनो होनना
जायगायानो बिराद खम जायगा गैया होमबाबो आङो मोनसे मोननै बिफां गायदों दै गैया आरोखि ना सान्दुं गोसाथार ना दसेनो रानो सान्दुंजोंनो रानबाय थायो गासिबो माने लुबाबो रानबाय थायो दसेनो दफिनबावो दा लुदोंना दा बेलासियावनो रानफिनजोबगोन बेयो गासिबो रानबाय थायो